आंनि आंगो गामि दुइ नं मणिपुर गामिनि बैसागु जों लोब्बा लानानै होनाय गेलेनाय बादायनाय हाबाफारिनि माखासे नुथाय नायलांबाय थादों रायजोफोर जोंनि गामिनि बैसागुजों लोब्बा लानानै होनाय गेलेनाय बादायनायफोरनि माखासे नुथायखौ बेनो बायदि बायदि होदों गेलेनाय सेक्सन हौवासाफोरनि जिब्रै बयखौबो बे समाव खारनाय खालामबाय मिथिंगा टेट'खौथ' हायाखै जेरावबो दांगारनो टेट'ना फिट्र सरगियारि डेभिड सासे राकेशमोन नामा राकेश आरो दं बे समाव खारदो राकेश टिटनाथ डेभिड फरिस्टिक लानानै खारनो हादों जोंहा मिथिंगा नार्जारि आयदाखौ रोंगौ बियो मिथिंगा नार्जारिया दाना जोबना होबाय खनसे 10 बोसोरसिम 10 बोसोरनिफ्राय 14 बोसोर बैसोसिमनि हिनजावसाफोरनि रंजालि थ्रिजिया भूमिका जारिमिन नुनो मोनदों जोङो बे समाव जुटिका महिलारि जुटिका बोलो जुटिका भूमिका बोलो खार लाजिनाङा बोलो जेरावबो हाया बे समाव रंजालिखौथ' रावबो दानखानो हाया गुड भेरि गुड रंजालि खारबाय रंजालि बैसागुआव रंजालियानो सेथि नुनो मोनदों रंजालि बैसागुआव रंजालि मोसानो नुनो मोनदों थ्रिजिया खारदो थ्रिजिया मैसो बेदरजों ओंखाम जानाया मा जानांगौ बिदिब्ला खारदो जारिमिन सरगियारि मैसो बेदरजों मैया जानाया खारदो गो बिथांमोनखौ नायबिजिरगिरिफ्रा जादों बौ मोजां गोसो बार फासा जानो फैबा